खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सरलपारा पिकनिक स्पट थांग्रा लामाखौ बन्द खालामबाय। क'क्राझार जिल्लानि सरलपारा पिकनिक स्पटआव थांग्रा लामाखौ हाग्रा बिफाना बन्द खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मानि थाखाय बन्द खालामदों बिनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जाथ'वाखै। सासे बर' हौवासाया सेलफि लानो थांनानै खैफोदाव गोलैदों। सेलफिनि थाखायनो गावनि जिउखौ खैफोदाव खोख्लैना लादों सासे बर' हौवासाया। क'क्राझार जिल्लानि सालाकाति ट्रेन स्टेशनाव सासे बर' हौवासाया लाखिना थानाय थाव लांग्रा ट्रेननि थिंखिनि दाब्बायाव गाखोना सेलफि लानो नागिरनायाव हरखाबै मोब्लिब थाराव नांनानै सर्ट जानानै गाज्रियै जखम जायो आरो देहा गंसे खामो। बे जाथाय जानाय बर' हौवासाया बबेनि मा मुं दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जाथ'वाखै। फिन सासे बर' फरायसुलिया दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। नर्थ दुवार दख'रानि सिङाव सासे 7 थाखोआव फरायफुबाय थानाय 11 बोसोरनि मजिद बसुमतारीनि फिसाजो गनिका बसुमतारी मुंनि सासे हिन्जावसाया गोदोनायाव दलें लगायना गावनि जिउखौ फोजोबना लादों। गनिका बसुमतारीया गावनि जिउखौ फोजोबना लानायनि जाहोनखौ गामिनि सुबुंफोरा मोजां मोननायनि बिफाव दं होनना सन्देह खालामनाय जादों। समाजारि बेरेखा खामानि मावग्राफोरनि हेंथायै बारग' NDP बिथांमोना गोख्रों राहा लानायनि सायाव बावैसो सान सिगां बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारी बिथाङा फेसबुक पस्टनि गेजेरजों लिरनानै बाख्नायदोंमोन बारग' NDP बिथांमोनखौ। फैला बिथांनि बे पस्टनि सायाव बारग' NDP इउटिउबार अफ्रि दैमारी बिथाङा गावनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंदोंमोन। अफ्रि बिथांनि बेबादि बाथ्रा बुंनायनि सायाव फैलाजे बरगयारी बिथाङा गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों रोखा खालामनानै होयोदि आंनि लिरनायखौ बिथाङा उल्था बुजिदों होनना। क'क्राझाराव बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिनि खौरांगिरि मेल समस्ति दाफामनायखौ गोजोनाखै बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा। दरं उदालगुरि लकसभा ब्याबद्राबनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया। बेखौ लानानै सुप्रिम कर्टआव थांनो लामा नायगासिनो होनना बुंथियो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि बिथाङा। आरो आथिखालनि मन्त्रि MLAफोरा बिबान एंगारनो नांगौ होनना बुंबावो बिथाङा। एबसुआ गुवाहाटीआव 3 घन्टा धरना होदों। जाख्ल'नायनि हेंथायै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाटु सिंखौ होखारनानै गोदान VC थिसनफिननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटीनि 6 माइलआव दुलाराय बर' फरायसा आफादा 3 घन्टा धरना हाबाफारि लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाटु सिंखौ थाबैनो बोखारनाय, मानोना बिथांखौ एन्टि करापसन आरो आसामनि गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स हानजाया एरेस्ट खालामदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा गोदान भाइस चेन्सेलर थिसननाय, आसामनि रायजो बेंगिरिजों गायसंजानाय गोजौ थाखोनि बिसावराय आफादजों प्रफेसर लाइस्राम लाटु सिंनि बेले बेजेनि सायाव आबुङै गोनांथार बिजिरसंनाय आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि आन्डार ग्रेजुवेट थाखोनि 6थि फरायसाफोरनि फिथाइखौ थाबैनो फोसावनाय आयदाफोरखौ लानानै दिनै 3 घन्टा धरनाखौ लानाय जादोंमोन। मख'नो गोनांदि एबसुनि सोमावसारनाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय VCखौ होखारनाय आरो गोदान VC थिसननायसिम सोलिबाय थागोन होनना मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।